हेल' लोगोफोर, गुड मर्निं। नै जोंहा माने माशरुम बानायदोंमोन आरोना आब'जों आंजों। बार मारबाय आरोना मैखुना, नायदो फुं फुंनि खाबाय नायलांदों नोंथांमोना। नै मैखुना नायदो लोगोफोर, नै इफोरो गोसोम गोसोमा गोजौनिफ्राय हांगार सिरिनाय, माने ओंखाम संनायनि धुङा ना मा होनो, उखुन्दैनि सिरिनानै बेयो। जानोसै जोंहा दिनै। नै नायदो नायदो, जि आराम आराम जाखादों। माने जों ओंखाम संग्रायावसो दोनदों आरोना लोगोफोर मैखुनखौ। जों बेरासो सानदोंमोन, बिराद गोबाव नांदों, 25 दिनसो नांदों खोमा ना आब'? बिराद गोबाव नांदों। माने जों बेरनाय नंला साननानैसो जोङो केयार खालामाखैमोन, माने बेरबोजोब्बाय। नै दै एसे एसे सारनानै होदो आरोना। र' आं देखायनोसै मायाव दोनदों। नै बेयावसो दोनदों जोङो। नै लोगोफोर नायदो। ओमफ्राय नैबे कर'ना बायदि ओंखारबोथारदों। इयो दासो ओंखारखादों ना आब'? इ मोनसेया दासो ओंखारखादों। नै लास्ट ओंखारदों आरोना, लासैनो ओंखारबोयो आरोना, गावनि टाइम जाबा ओंखारबोयो लोगोफोर। एकदम कर'ना डिजाइन ओंखारबोथारो। नै नायलाय, ओइ नै थुफ्लंना होनायाव ओंखारदों आरोना। नै लोगोफोर, नै मोनसेया गावलांलां जाबाय आरो जों इदि खानानै दोनदों। बे मोनसेयालाय माने इदि रानहांहां जादों। नै माने ओंखारबोबाय आरोना, बेबो जानो जासिगोन। नै नायदो लोगोफोर, खोमसियावसो दोनदों जोङो, दै साथिना होदोंमोन आरोना। नै सेस गोलैजोब्बाय। आब'आ दै सारना होदोंमोन, दै सारनानै होनांगौ होननायखाय। नै नै बारा बुरजा एबारो बारा बुरजा माबायाखै आरोना, जोङो बानायाखै। नेक्स्ट टाइमाव जोङो दा रोंबाय नालाय बुरजा बानायसिगोन आरोना लोगोफोर। बाय फाननो बासिगोन होनबाना। जोङो माने दा फार्स्टनिखौ जाग्रोनोसै आरोना, फार्स्टनिखौ जाग्रोनोसै। थैयोना थाङो, थैनायाथ' थैनाय नङा, जाखायो नालाय। बोरैबा गोसोम कर'ना भाइरास बायदिसो नुयोनो गाइस, गिथावथावनो। थोदस, नै बिदि खालामना दोनदों आरोना। नायदो, जि मोजां मोजां बेरफबजोब्बाय। माने बेखौ फिसा फिसा थुफ्लंना होदों नै जोङो बिदिखौ। ओमफ्राय इदियावनो ओंखारो आरोना लोगोफोर। ओंखारबावगोन इयो, माखासे माखासे ओंखाराखै। नैफोरो नै ओंखारां ओंखारां जाना दंजोबो। नैफोरो नै बेफोरो थुफ्लुंजोबनाय आरोना। नै बेफोरो थुफ्लुंजोबनाय। नै इबो ओंखारबोहांदो, नै ओंखारबोदों। जिगाबखौ मोजाङै दानफ्लेनानै रुखांनानै सुस्रानानै फोराननानै जिगाब सिङाव सोदों आरोना। जों एबारनिफ्राय बानायबाय थासिगोन लोगोफोर, रोंबाय नालाय। ओमफ्राय टाइम नांगौ आरोना, टाइमखौ नेनो हानांगौ। जोङो माने बेखौ ओइ रज'नाय नंला होननानै केयार खालामाखैमोन आरोना। ओमफ्राय दा रज'बोबाय, बिराद मोजां जाबाय जोङो। ओमफ्राय जोङो लोगोफोर नैखौ जासिगोन आरो दा। नै बेखौ जासिगोन दिनै, बिराद बुरजा आरोना। बेखौ एसेल' नुदों, माने जानाय नायनोसै, बेदरजों जानाय जायो ना माजों जानाय जायो। मैखुनखौथ' बेदरजोंसो जाखायो बांसिनानो, अमा बेदरजोंसो। लुगै लुगै नै फुंनि फुं जोङो बेखौनो खाग्रोबाय आरो आब'आ। अखा हादों दिनै लोगोफोर। ओइ सासेया आलु एवदो जि जोमफबनानै। अ नै थास' बिथराइ, थास' बिथराइजों दा मोनायाव माबा जागोन, माजों जानाय जायो? ना गोरानजों जानाय जायो ना नाफामजों जानाय जायो ना बेदरजों जानाय जायो, दा बुंथ'नो हाया आरो लोगोफोर। दा साफा साफा खालामो, गोरलै गोरलै। दायो साहा फुदुंना लोंनोसै आरो। स' लोगोफोर, आं होनबा भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै। बाय बाय।